खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय जोङो दायो पुरा टुमटुमाव गाखोनानै थांगासिनो आलासि लायनो ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नै मादै फैदों आं फैदों थांगासिनो दायो सोरखौ लायनो थांदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन आरोना दायो थांगासिनो नै एसे बेलासिबाय नालाय मानसिफोरखौ गोसोम गोसोम नुदो सान हाबजोब्बायना ओमफ्राय आं जा जानला मानला फैखादों न'आव जेरै दं एरैनो फैदों आरोना बांद्राय गोजान नङा नालाय नै माइ फोथार दङ इथिंजा टुनटुलि ओंखारबाय ओंखारबाय नोङो थांनो ओंखारबाय अ नै हा टुनटुलि नोंखौ लांनो फैदों नैयाव नायलाय टुनटुलि थौ थांसै थौ नोंहालाय टिकुराजायानोथ' थांफानो बिमानै जों ओरैनोबा दख'ना गोदान गाननानै थांसैबो ए दाबो ओंखाराखै नायलाय गावआ इनि ओंखारनायखौ गिदो नङा दसेनो जागोन आरो इन्टारेस्ट मोनोब्रा आंजों फैदोंबा रावजोंबो थांनो नागिरलाया आसला नों खारदों नामा निराने फालागाबा थांलायो Iman gider. Rana बुंथिखाबाय बायदि मोनदां Tangno nunggu. Tangno. Angkat. Angkat. Susah lah. Juga kan kerja sini kalau mau Orang lagi berbeza ini. Pasti antan di baik. Itu total. Bayar mas total kali ini baik. Coba yang lain kapan itu? Tensionan sih. Kuliah aku saya sampai dong. Kan masih ya? Tulis terus pakal kelas ini. Bakal. Ikhlas mana hulang dah kamu ikhlasnya. Oh, lang pak. Nggak ini sih. Itu kornya pintu orang dah. Ini dulu. Ini sana dulu. नै जोंहा दिनैहाय खुमब्राजों आलु आलासि फैनायनि खावसेखौ दोनबाय नै गेदेरद्राय जानायनि ओमफ्राय नै बेयो आलु आरो खुमब्रा ओमफ्राय दाउ बेदर जागोन खुमब्राजों ओमफ्राय नै टुनटुलि माखौ नायनो र' दा नायनो हागोन दा नायनो हागोन जाग्रो नों बादामखौ जाग्रो दे बादामखौ जा Bandam zani. Betul ya? Betul ya, ubahnya kumbrau hana. Ompray नै बेयावबो खावसे नै गोथां बियो इखौ एवनो नागिरदों ओमफ्राय नै बेखिनिया दायो एवगासिनो दङ खुमब्राजों जानो नागिरदों ओमफ्राय नै बेयावहा मा दङ गाइखेर खुमब्राजों होनो एवबाय इखौ सोलाबखौ मेथाइखौ लायदों दुले मेथाइखौ सोलाबखौ Abuan nih.
लेमनो नै नै मेथाइखौ लेमनो माया गावा साथुर जालायबाय हनै आंनोबो दे तुनतुले मेथाइ आंनोबो नै नै आबै नै नाम नै मेथाइ जाना मेगना बोरैबा नुदोना माबाखाय हरखाय मोनाबायना बाबुखौ गोसोखांनो ना हायाखै नोंलाय आयु माबोरै गानोसै फालाय माथो हाबजानोनो जाया आंलाय र'ना आथिङा नोंना आथिङा बुरगा बुरगिबा आथिङा बुरगा बुरगि गिदिरनो बेला बुंनांना मा माथो सिनायनाय आथाया गादो आथा लगायनायसो ना जाया आया माया गानबायना आथिङा खान्दादा जालाय माया गानबायना आंखौ आंहानि एसेबां गोलाव आथिङा खान्दा जालांना हासियो गाबले खान्दा जालांनांगौ नोंबो गानलाय न' गाननाय मा गाननाय नाय नै आना गानखादो उल्था गानना लानानै नै आना मोनसे राबै दा सामफ्रामबो उल्था गाननोसै नोंखौनो मोनसे जानो लुगैदां नों होनायखौ आबो नायनाव दौना होलायबायो ओमफ्राय आंनोबो दौना होनाय तुनतुले आं होमबा नोंखौ लायनो थांलायदों अयखौ दौना हो होमबानो होबावगोननिखौ होला सोलाबनाय आबौआ लाबोद' आबौआलै नोङो आंनिखौ गाननाय नाया माया गाननायखांबाय गोदैखौ होनाङा इफोरखौ होनाङा माखयनोसै गाननायखौ गोदै होनाङा बाबुखौ गोसोखांनो हायाखै नोंलाय बाबुआ आनै लानि बाबुआ आं गोदानाव गोथाङा बावजोबोलै गासिबखौबो रेखम सोलायनाय नोंखौ देलाय होननाय गैला मा आंनाव न'आव सङैनो इयासो मा खालामोनो मा ओंखाम जायाबाथाय बिबैया मा खालामोनो जिथिया फैबाय दं रुपहिनिया नोंखौ लांनो इदि होननानै होनबासो थगायनानैसो जाहोबासो ओंखामखौ जायो नङाबा जायाना मा होनदो मा होनना बुंदो आं मा पिलपिल लाना लांनो फैबाय दं इदि होनबासो जायो नो इयो नङाबा जायानो ओंखामखौनो आबैया इमान सैतानि आबैया इमान मोजां मोनो नों आंखौ हो बाजानि आं नोंजो दे नों आंखौ अनोबा बाजा हाया आङो नोंजो बाजानि आं दे बागोनना बाया आं हाया थिखांनो हाया आङो मा दङ दै गैया So thank you so much बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओरैनो ससे जाबाय दिनैनि भिडिअआ बांद्राय गोलावबो जादिया थेवबाबो नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो दिनैनि भिडिअआ बेनोमोन बे नैबे जोंहानि आगैनि फिसाजोआ नैबेयो बिमायाथ' नैबेनो बे पार्टि बना दोननाय बिसनायाव जिरायनाया ओमफ्राय बे तुनतुलिया बिनिनो फिसाजो आरोना जोंनि आइनि बिनानावनि फिसाजोनि फिसाजो दा मिनिबाय थानाया इसा बिमाजो जोंहानि माजे बिब' बिनानाव ओमफ्राय नैबे तुनतुलिया बेनिनो फिसाजो आरोना ओमफ्राय जि जाहानाव फैनोल' नागिरो गथ'आ आयंलानाव थांनि होननानै थारमाने आं गेदेर नालाय आंखौ आयं जाबाय बि आंखौ खानाय दांबाय थानाया बिनिसाय आं गेदेर नालाय एसे ओमफ्राय आंखौ बियो आब' जाबाय नालाय गथ'आ आंखौ आयं जाबायना ओमफ्राय खालि आयंलानाव थांनि होनना जि गाबोनो गथ'आ ओमफ्राय आङो लायना फैहैबाय आरोना दिनैहाय स' बेखौनो लायनो थांदोंमोन आङो ससेबाबो भिडिअ बानायबाय ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बाय दायो हरबो जाबायना इसिमाना जों थांना फैनायावनो स' बाय बयनिसिमबो